2 अक्ट'बर दिनैनि सानखौ मुलुगनां अहिंसा सान महरै फालिनाय जायो आरो जोंनि बियो भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो दिनै 153थि जोनोम सानखौ जोङो भेरगाव सिभिल एसडिअनि मावख'नि बेवहाय फालिनाय जादों मावख'आव। दा बेवहाय दिनै जोंहा इएम दावबायसा बर', इएम सन्जीब तान्ति, एमसिएलए दिल्ली बर' आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासैबो बाहागो लादों। जोंनि माहारिनि बिफा जि महात्मा गान्धीनि जोनोम सान बेखौ मुलुगनां अहिंसानि सान महरै फालिनाय जायो आरो दिनैनि समाव मुलुगाव सान्तिखौ लाखिनो थाखाय, गोजोनखौ लाखिनो थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन जुदि माबा मोनसे आदर्श दङब्ला, माबा मोनसे सानस्रि दङब्ला बियो जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सानस्रियानो। दा बे सानस्रिखौ दिनै मुलुगनि मानसिफ्रा बयबो गनायदों, बयबो बजबदों आरो बेजोंनो मुलुगाव गोजोन लाबोनो हागोन। दा बर' ओनसोलावबो थांनाय गोबाव समाव जोङो बेबायदि हिंसाखौ मोननो हादों। बे हिंसा थासारिखौ जोङो फोजोबनो थाखाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ जोंबो फालिबोदों आरो बिथांनि जि बानिफोर, बिथांनि बानबुंथाइफोर बेखौ जोङो फोसावनो थाखाय गोबां हाबाफारि लाबोदों। दिनैनि समाव जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखाय, गावनि राव थुनलाइ सिनायथिखौ लाखिनो थाखाय जोंनि गोलाव समनि जि संग्राम, बेवहाय जोङो रोजा रोजा सुबुंनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। दा नैबे समाव जोङो बयबो अहिंसानि लामाजों दावगालांनांगोन, मानोना सोदोमस्रिया जोबोद जौगालांबाय आरो बेवहाय अहिंसानि मोन्थोरजों दावगालाङोब्ला जोङो बयजोंबो अनजागोन, बयजोंबो मानिजागोन आरो मोजां मोनसे थासारियाव जोङो हारि जौगानायनि खामानि मावनो हागोन। आङो जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ खावलायदों जे कुनु कारनाव जाहाथे रावबो हिंसा खालामा। हिंसाया धंस लाबोयो, गावबा गावनि जिउआवबो धंस लाबोयो, न'खरावबो लाबोयो आरो समाजावबो लाबोयो। दा बेनिखायनो हानायमानि जोङो जाहाथे हिंसाखौ खालामा, आं बेखौ